प्रकाश नार्जारिया एक्स एनडिपि फोरनि जानानै माने फंसेबो प्रमद बर'नाव सोंलु सोंनो हाया। मानो सोंनो हाया? प्रकाश नार्जारिया मानो सोंनो हाया? बिपिएफ सोरांबानो बिपिएफ नोंनि इउपिपिएलनि प्रमद बर'नाव सों मानो प्रमद बर'आ जोबथेसालियाव थाग्राफोरखौ गावनि न'आव लाबोनानै होफैबाय। जायफोर केस गोनां बिथांमोनखौ सरकारजों उदां खालायना होबाय। टाउन सहराव थांनो हाया बेखौ उदां खालायना होबाय। बेबायदि कुइसनखौ मानो सोंनो हायाखै नों प्रकाश? मानो सोंनो हायाखै? दम दंब्ला नों एनडिपिनि भिडिअ बानाय प्रमद बर'नाव सों एक्स एनडिपिफोरखौ मानो उदां खालायनो हायाखै? मानो हायाखै सों। रांनि थफ्लाजों जाबसिननानै दोननाय। आंखौ मैया रांनि थफ्लाजों जाबसिननो थाखाय सासे सुबुङा कल खालामदोंमोन। बेखौ एडिट खालामगुलायला डाइरेक्ट आं भिडिअखौ आपल'ड खालामना होगोन आंनि फंनैसो बाथ्रा बुंनानै। हाग्रामा महिलारि सारजों मोगा-मोगि लानि। नाथाय बिथाङा मा बुंदों मिथिगौ ना? बिथाङा गुवाहाटियाव थायो। गुवाहाटियाव थांनांगोननो। अरे मानसिया बोरैबा जामारबाय नामा बिलाय? आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा प्रकाशनि खर'आ बोरैबा जामारबाय नामा? आखायाव थाखा फैसा गैला नामा? प्रमद बर'नि जा फैसा हरनाय हा बायनानै न' लुनानै जोब्बाय जानो हागौ। आखायाव फैसा गैला मानसिया बोरैबा जामारबाय। बोरैबा जामारबाय। बोरैबा जामारबाय। भिडिअनि फुटेजआव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ। थाबैनो मोजां खौरां। जोंनि बर' इउटुबारफोरनि बर' हारिनि जायफोर निउसनि बिथांमोन दिनैनि समाव मोजां खौरां। नोंथांमोना जुदि बर' निउसनि बिथांमोना जुदि मोजां खौरां मोनाखैब्ला, बर' इउटुबारफ्रा मोजां खौरां मोनाखैब्ला आंनि भिडिअआव नायनानै मोजां खौरांखौ नोंथांमोना लानो हागोन। मोजां खौरांखौ लानो हागोन। जायफोर दामि मबाइल बायनानै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दामि मबाइल गोनांफ्रा दिनैनि सानावनो इउटुब खुलिनानै दिनैनिफ्रायनो प्रमद बर'खौ इउपिपिएल सरकारखौ फुंनि बेलानि सानसुनि जुदि माखासे प्रमद बर'नि जानानै इउपिपिएल सरकारनि जानानै जुदि भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना बेसेबां दामिनि मबाइल बायदों, बेसेबां नोंथांमोना थाखा फैसा गैया जादों, प्रकाश नार्जारिनि मबाइल नाम्बारखौ लानानै दिनै फन खालायोबानो फुंनि बेलानि सानसुनि जुदि भिडिअ बानायोब्ला दिनैनो नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ हरनानै नोंथांमोना 24नि सिगां दिनैनिफ्राय 24नि इलेक्सनसिम फैबाय थानाय समसिम नोंथांमोना जुदि प्रमद बर'आ देरहागोन, इउपिपिएल सरकारा देरहागोन बेबायदि भिडिअ बानायबाय थायोब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाया लाख थाखा हाबहैगोन। आरो जोंनि बर' हारिनि थाखानाय बर' मिडियाफोरनि बिथांमोननि सायाव आं फोरमायहरो। जायफोर दामि मबाइल लानानै आरो बर' निउसनि माखासे चेनेल बानायनो गोनां दङब्ला गामि दरफ्रामबो बर' निउसनि चेनेल बानायनानै दिनैनिफ्रायनो फुंनि बेलानि, फुंनि सानसुनि हरनि प्रमद बर' इउपिपिएल सरकार प्रकाश बिथांमोनखौ जुदि बाख्नायोब्ला नोंथांमोना दिनैनो एकाउन्ट नाम्बार हरनानै थोजासे लाख थाखा हाबहैगोन। नोंथांमोना साननि हरनि भिडिअ बानायनांगोन। बर' हारिया बर' मिडियाफोरनि नाजानायाव साफा सानै बर' इउटुबारफोरनि प्रमद बर'नि जायफोर बर' इउटुबारफोर आरो जायफोर बर' साफा सानै बर' निउसनि बिथांमोना बेसेबां जौगाहोलांनो हागोन, बिनि थाखायनो आं खावलायो थाबैनो जायफोर थाखानाय आरो सोलिबाय थानाय जोंनि बर' हारिनि मिडियाफोरनि सायाव आं खावलायहरो। जायफोर साफा सानै
प्रमद बर'नि जानानै भिडिअ बानायग्रा जायफोर साफा सानै इउटुबारफोर बिथांमोना प्रमद बर'नि जानानै भिडिअ बानायग्रा नोंथांमोना बेसेबां जौगाखो बेसेबां उन्नति खालामनो हाखो बेसेबां उन्नति खालामनो हाखो जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'आ मैया दाखालि गावनि लोगोफोरनि सायाव माखासे गावनि भुलखौ सिखार जानो गोनां जादों होननानै जों खोनानो मोनो प्रकाश नार्जारीखौ फोथायनानै प्रकाश नार्जारीया बर'नि माखासे मिडियाफोरखौ बर'नि माखासे इउटुबारफोरखौ गावनि आखाइ मुथियाव दं होननानै प्रमद बर'खौ थगायनानै लाख लाख थाखा लाबोनानै क'क्राझाराव हा बायदों क'क्राझाराव न' लुदों प्रमद बर'आ बेफोरखौ मोनथिनानै प्रकाशनि आखायाव जा माखासे अनदोंमोन बे अननायनि जानगाराव दं होननानै जों खोनानो मोनो प्रकाश नार्जारीया प्रमद बर'नि जानगाराव दंसै होननानै जों खोनानो मोनो बिनि थाखायनो बिपिएफ हान्जाखौ बुंफ्लायोबा बिपिएफ हान्जाया गावखौ लाफागौबा बिपिएफ हान्जाया गावनो थाखा फैसा हरनानै बिपिएफनि जानानै भिडिअ बानायगौबा बेबायदि बिथाङा लामा नायदों जोंनि खोनानो मोननाय मथे बुंदों जाहैदों प्रमद बर'आ जोंनि खोनानो मोननाय मथे प्रकाश बायदि सासे मावजिया जेरै ना गोरानखौ न'नि ना गोरानखौ खावनानै बेलेगनाव दोनहैयो आरो गुबुननि थफ्लाखौ फिनै लाबोफिनो बेबायदि माखासे बुंदों होननानै जों खोनानो मोनो जुदि नंमारगौब्ला बेबायदि माखासे खोथाया नंमारगौब्ला आरो बिथांनि आरो बे फंबाय प्रकाशनि माखासे भिडिअ बानायनायखौ जों नायनानै एसे हमदांनो हाबाय फुंनि बेलानि बिपिएफनि भिडिअ बानायनाय माने माखासे आंखौ प्रकाश नार्जारीखौ बिपिएफ हान्जाया लेंहरगौबा बेबायदि माखासे लामाखौ नायदों नाथाय जेसेबां बुङा मानो जेसेबां बिपिएफ हान्जाखौ बुङा मानो बेहाय हासि गनसिजों समानबो एरलाबनो हाया मोनसे भाइरेल खालायदों गावखौ बेसेबांबा खरर गावसिनि इउपिपिएल पार्टिनि मानसियानो बेखौ खोथा खावहरदों जाहैदों गावसिनि इउपिपिएलनि पार्टियानो बेखौ खोथा खावदों जाहैदों बिनि गोसोआ माबायदि बुंखाबाय जाहैदों प्रमद बर'आ आंनिफ्राय प्रकाश नार्जारीया मालाबाबो सोरबा इउटुबारखौ बुंनानै सोरबा बर' निउसफोरखौ बुंनानै आंनि आखाइनिफ्राय फैसा मोनलांला सोरबाफोर एमसि एलएफ्रा जुदि प्रकाश नार्जारीनि आखायाव हरोबा बे बेलेग खोथा बिनि थाखायनो आं खावलायो थाबैनो दिनैनि साननिफ्रायनो प्रकाश नार्जारीखौ फन हरनानै जेसेबां बर'फोरनि इउटुबारफोर दं बिथांनाव फन हरनानै प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारनि जों भिडिअ बानायगोन एकाउन्ट नाम्बार हरनानै बेसेबां हरनो हायो प्रकाश नार्जारीया बिथांनाव बिहर जायफोर बर' हारिनि गेजेराव बर' मिडियाफोर दं जाहाथे आंनि बुंनायाव दुखु मोननो हागौ प्रकाश नार्जारीनि माखासे प्रमद बर'खौ थगायनानै लाबोनाय रां रुफाखौ मिडियानि नामाव बर' इउटुबारफोरनि नामाव लाबोनाय रां रुफाखौ जों खोनानो मोननाय मथे गासैबो बर' इउटुबारनि नामाव लाबोदोंमोन बर' निउसनि मिडियाफोरनि मुङाव लाबोदोंमोन बेफोरबायदि माखासे फैसाखौ क'क्राझाराव हा बायदों न' लुदों होननानै जों खोनानो मोनो बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन दिनैनि गेजेरावनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायहरो प्रकाश नार्जारीनाव फन हरनानै एकाउन्ट नाम्बारखौ हरदो आरो फुंनि बेलानि इउपिपिएलनि भिडिअखौ बानायनानै नोंथांमोना मोननैसो भिडिअ खालामबानो लाख लाख थाखा हाबगोन आरो बर' मिडियाफोरखौ आं खावलायहरो नोंथांमोना सलिनो गोब्राब जादोंबा प्रकाश नार्जारीनाव फन हरनानै एकाउन्ट नाम्बारखौ हरनानै नोंथांमोना जाहाथे बर' गामियाव थांनो थाखाय थाव खरसनो अबेबा जानाय लोंनाय खरसनो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै भिडिअ बानायनो थाखाय नोंथांमोना खरसखौ लाहरनो हागोन।